Halo logofer, happy बैसागु बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय नोंथांमोन बयनिसिमबो। स' दिनैनि ब्लगखौ जागायजेनबाय आरोना भिडिअ होयिया साननैसो जाबायमोन। दिनै बानायफिनदों आरोना भिडिअ। नोंथांमोना नायलांदो इन्टारेस्टिं जागोन। आं माखासे जायगा बेरायनो फिथाइ नागिरनो आरोना नोंथांमोननो दिन्थिनो दाखालिसो जाखांबाय फिथाइ ना गोजा गोजा फिथाइया बेखौ नागिरनो थांगोन दायो। नोंथांमोना नायलांदो आरोना माबायदि थायो बिफाङा फिथाइया माबायदि थायो नोंथांमोना नुगोन आरोना। जानोबो बरिया दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांदो अब्लानानो नुलांजोबगोन आरोना। दायो बिनि सिजोन बेहाय बोथोर जोब्बाथाय मोनजालाबाय फिथाइखौ। नायलांथारदो नोंथांमोना बयबो। लोगोफोर नायदो आरोना दायो नायदो नोंथांमोना दिन्थिनो बेयाव मोनाखै आरोना मोननायालाय। नै मोनाखै आरोना गोथां गोथां दा गोथां गोथां जाहांबाय। बे जाबाय जोंहानि बारियावनो आरोना बिफांफ्रा बेबायदि थायो आरोना नै बिफाङा बेबायदि थायो। मोनाखै जोंहानाव थानाय बारियाव थानाया ओइथिं साहागालाय नायहैगोन आरोना। मोनबायब्ला मोनजागोन। नायनोसै नायलांबाय था नोंथांमोना नुगोन आरोना बिफाङा बेबायदि थायो नै। ओमफ्राय दा थांबाय थानोसै ओइथिं गोलाव थांनांसिगोन आरोना दायो नागिरहैनो आरोना। हाग्रा सावनायफोराव रज'यो आरोना बे हाग्रा सावना होबोला बरिया जाखांबोयो। नायलांबाय था नोंथांमोना नुगोन आरोना। बेवहाबो मोनाखै आरोना नै दङ फिथाइयालाय सिंफोराव नै मोनाखै नांबावगोन। नोंथांमोना नुदों दा बेयाव माबायदि फिथाइया नै डेन्जार बरिया फिथाइ दङ बुरजा गोगोम गोगोम फिथाइ दङ आरोना। नाथायब्ला मोनाखै आरोना नोंथांमोना नुबायदां नै ना माबायदि फिथाइ दङ बेयाव खिन्थु मोनाखै गोथां गोथां आरोना एसे सम नांबावगौ। उननि समाव जाफैयोब्ला भिडिअ बानायबावगोन नोंथांमोना नायलांबाय था मोननाय दंना गैया आं एसे नागिरबावनो आरोना। माने गोगोमैनो दङ फिथाइफोराथ' आरो बैहायबो दंबावो नै बैहायबो दंबावो नायलांबाय था आरोना नोंथांमोना। गासिमोन नै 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 गासिमोन नुबाय दा बेयावबा मोनहांबाय नै फिथाइया एसेसो मोननाय दङ मोनफा मोननै थाइफा थाइनैहाय बेफोरथिंबो दङ नै। दा बेखौनो खासिगोन आरोना आं दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै नुबायना नै खाजेनबाय आरोना नायलांबाय था नोंथांमोना। बिनियाबो बरिया जाना थादों फिथाइफोरा नै मोनजोबाखै आरोना थाइफा थाइनैल' मोनना दङ नै। मोननायखौ आं लागाव लांसै। ओइथिंबो दङ नै आरो ओरैबो दङ ओरै खालामबाय थानोसै। फिथाइफ्रा मोजां मोनजोबाखै आरोना बेखायनो आं खानोनो हायाखै बुस्थुआ एसेल'नो मोनथों प्लास्टिकआवहा नै एसे बुरजा मोनबाय बेसेबांखिनिखौ मोनबाय आरोना आं। बिफांफ्रा दङ मोनाखै फिथाइयानो आं बैनिफ्रायनो खाबोदोंमोन नै दा बेसो मोनफैलायबाय आरोना आंना नै फिथाइया गासिबो मोननायब्ला आं थाब थाबनो खानानै बुरजा मोनलांसिगोन दासिमहालागै। फिथाइफ्रा मोनजोबाखै आरोना गोथां गोथाङैनो दंजोबो नै नोंथांमोना नुदों नै जेसेबांनो मोजां मोननाय गुरै जालायनायब्ला बिराद गोदै जायो आरोना फिथाइया। ओमफ्राय मोजां मोननाय नङिया एसे खैसिब खैसिब जायो। मोस्रोमफ्राबो जालायलायबावोसो बे फिथाइखौ आरोना मोजां मोननायखौ खागासिनो आङो ना थाइफा थाइनै इदि मोननायखौल'सो खानो हादों आरोना मोनजोबाखै। खानानै बैनिफ्राय खाबाय आरोना ओइनिफ्राय
बारायानो बुरजा मोनाखै नै बेसेबां मोनबाय आरोना खाबोगासिनो दा दसे बैथिं थांबावगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायगानि नै बेयावबो दङ आरोना एसे बेखौ खालांसै आं एसे गोमोनखौ बैथिंबो दङ एसे खालांबाय थानोसै आरोना लासैहै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं खानायखौ आरोना माबायदि नुदों जायगाखौ नोंसोरो खायै मेंबाय आरोना दसे बेयाव रेस्ट लाफैदों आं नै दायो खाहैबावगोन आरोना बेथिं थांबावगोन बेथिंजे थांबावगोन बैथिंबो नायहैगोन आरोना एसे बिथिंबो दंना गैया नोंथांमोना नायलांदो आरोना बे जायगाखौ नुनायखाय आं नोंथांमोननो खिथिदों बरियाहैनो नुबाय दा मोजां नुयो आरोना बेफोरबायदिखौबो बिबारफोरखौ जमा बारनाय नुबाला आं खालामबावनोसै आरो दसेना बारा बुरजा मोनाखै नै बेसेबां जाबाय आरोना एसे खाबावनोसै ओमफ्राय थांसै नोंथांमोना नायलां दायो आं न'आव फैफिनबाय आरोना हाग्रा गुदुलै जायगाफ्रा खाथियासिम बारा थांजाया ना खाटारनाक नोंथांमोना नुबाय आरोना नै आं बुरजा खायासै बेसेबांल' खाबाय आरोना मोनायानो बुस्थुखौनो ना बहुद माबा आरोना मा बुङो गोथां गोनजा मोनाखै मोनबा हले माबायदि मोनगोन फिथाइखौ नोंथांमोना नुखाबाय जाख्रु माबायदि दङ मोनबा हले बरिया जागोन जा आरो जा दा मानसिफोरा बिराद नामायगोन सानफ्रोमबो खायो मानसिफोरा बेखायनो मोननोनो मोना आरोना जागासिनो जाबाय थायो जों गामिनि मानसिफोरा नामायहाय सोरनिथिं मोनजायो बे फिथाइखौ गाइसमोन नोंथांमोना खोन्थाहरदो आरोना थांना जाहैनोसै न'आव